निउ बङाइगावनि रामकृष्ण मिशननि खावनाय मुवाफोरखौ मोनफिनबाय। एसआइ सुकेश घोषनि दैदेननाय मोनसे पुलिसनि हानजाया नागिरनानै 12 घन्टानि गेजेरावनो सिखावफोरखौ हमनो हायो। हमनाय सिखावफोरनिफ्राय खावनानै लांनाय मुवाफोरखौ पुलिसआ मोनफिननो हादों। मख'जाथावदि बे सिखाव खावनाय जाथायाव हमजानाय 5 सिखावआ लोब्बा दं होनना पुलिसनि सुलुङा फोरमायदों। गुबुन फारसेथिं नगाव जिल्लानि कलियाबर महकुमा पुलिस बेंगिरिनि दैदेननायाव उलुनि पुलिस थाना आरो सुलुं पुलिस पेट्रलिंनि जथायै संदाननायाव खावनानै लांनाय गंसे गारिखौ हमनो हायो आरो बेनि सायाव खान्थि बादियै नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना पुलिसनि बिथिंनिफ्राय फोरमायो।